खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्लायाव गिदिर लुथिनाय जाथाय 40 निफ्राय 50 लाख रांसोनि सुपारिजों लोगोसे रां लुथिनानै लांदों डाकातिफोरा बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बासुगाव मिउनिसिपाल वार्ड अफिसनि खाथियाव थानाय कानायालाल सेटिया मुंनि फालांगिरिनि गय सुपारि गोडाउनाव लुथिनाय जाथाय जादों फालांगिरि कानायालाल सेटिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा न'आव उन्दुआलासे गोडाउनावनो हर थादोंमोन बेयावनो सोरांसि सम 3 रिंगासो समाव सा 7 निफ्राय 8 डाकातिफोरा फैनानै गिबियाव गावसोरखौ पुलिस थानानिफ्राय फैदों गोडाउनखौ नायबिजिरनांगौ होननानै बुंथिफैदोंमोन उनाव डाकातिफोरा कानायालाल सेटियाखौ आथिं आखाइ खाख्रबनानै खुगा खाथेनानै दोनदों आरो गोडाउनाव थानाय मोन 100निबो बांसिन गय सुपारिनि बस्ताखौ लुथिदों जायनि बेसेना 40 निफ्राय 50 लाख रां जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो माखासे रांबो लुथिदों होननानै फोरमायथियो लोगोसे फोरमायथिबावदों दि डाकातिफोरा खुगा खाथेनाय गोजामोन आरो फैनाय लोगो लोगोनो सीसीटीवीखौ सिजों खाथेनानै दोनदोंमोन आरो सीसीटीवीनि फुटेज नायग्रा टीवीखौबो लुथिनानै लानानै थांदों बेबायदि जाथाय जाखांनाय लोगो लोगोनो फालांगिरिया गावनि खुगाजोंनो आथिं आखाइ खाख्रबनायखौ बेखेवनानै रैखा मोननो हादों आरो खाथिनि सुबुंनो खौरां हैनायाव उनाव नखरनि सुबुंफोर आरो पुलिसफोरा नुजाथिफैदों नाथाय बे समाव डाकातिफोरा गोबां लाख रांनि गय बस्ताखौ लानानै खारग'लांबायमोन जाथायनि सायाव पुलिसा फोरमायथिदों दि डाकातिफोरा गावसोरखौ पुलिस थानानिफ्राय फैदों होननानै बुंथिनाय रावा नंखाय आरो डाकातिफोरखौ हमनो थाखाय गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो रादाय होयो पुलिसफोरा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा नंखाय दायावनो तामुलपुर पुलिस थानायाव केस होदों होननानै फोरमायथिदों महेश्वर बसुमतारी बिथाङा बिटिसिनि बारग' इएम आरो दानि तामुलपुर जिल्ला BPFनि आफादगिरि महेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बिश्वजित दैमारिया नंखाय दायावनो बिथांनि हेंथायै अदेबानि महेश्वर बसुमतारीनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव FIR होदों साननैसो सिगां बारग' इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदोंमोन दि बिश्वजित दैमारिया तामुलपुराव न'आव थानानैनो मानसि लेंहर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों जायनाखि बिश्वजित दैमारि बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मोनसे संबिधानिक पस्टआव दङ बेनिखायनो बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनो मोन्थाय गैया आरो बयखौबो समान नोजोरै नायनो नांगौ होननानै बुंथिदोंमोन बिथाङा बेबायदि बुंनायनि हेंथायैनो बिश्वजित दैमारि बिथांनि सेक्रेटारि समेन बर'आ बारग' इएम महेश्वर बसुमतारीनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव केस होदोंमोन बे केस होनायखौ लानानै महेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बिश्वजित दैमारिया नंखायावनो आरो गोनांथि गैयैयावनो केस होदों बिथांनि केस होनायनि थाखायनो तामुलपुर पुलिसा सानजौफुनिफ्राय मोनाबिलिसिम हाराहास्ति खालामदों होननानैबो फोरमायथिबावो लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथांमोनहा सिगि सग' खालामनानै रायजो राजाफोरनि बुंनो हानाय मोन्थायखौ गादबनानै दोननो नाजादों भारत हादरावनो जेबो आयेन गैला आसामावबो जेबो आयेन गैया सोरखारा गावसोरनि गोसो बायदियै आयेनखौ सिफायगासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि रायजो राजाफोरनो बिथांमोनहा रां राननो हागौ रायजो राजाफ्रा बिथांमोननि रां राननानै होनायखौ ला नाथाय भट होनाय समाव सानै हयै भटखौ हो होननानैबो खावलायबावो बिथाङा बिटिसिखौ फोजोबस्रांनायनिफ्राय रैखा खालामनो नांगोन नङाब्ला बिटिसिआ जोबस्रांगोन आरो बर' हारिया फारि फारियै जोबस्रांलांगोन बेनि थाखाय भटखौ सानै हयै होनो थाखायबो खावलायबावो महेश्वर बसुमतारी बिथाङा BTR गोरोबथानि 3.1 दफायाव थानाय बायदि BTRआव गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय जि बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन बे बाउन्डारि कमिसननि चेयारमेन PP वर्मा बिथाङा मैया रुंसारि जाबाय गोब्राब लोमजानायनि थाखाय थांनाय 13 अक्ट'बरनिफ्रायनो GMCHआव फाहामथाय लागासिनो दंमोन बिथाङा दा बिथाङा मैया जोबथा हां लाबाय PP वर्मा बिथाङा BTRनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन जानायनि अनगायैबो आसामनि बारग' चिफ सेक्रेटारिमोन PP वर्मा बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों एबसुआ दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि PP वर्मा बिथांनि रुंसारि जानाया जोंनि थाखाय गेदेर खहा आरो दुखुनांथाव मानोना PP वर्मा बिथांनि दैदेननायावनो बाउन्डारि कमिसननि खामानि जेरै गामि गामि थांनानै रायजो राजाफोरनिफ्राय एप्लिकेसन लानाय सार्कल अफिस DC अफिसफोरनिफ्राय डाटा लानाय पपुलेसन सेन्सासनिफ्राय डाटा लानाय बायदि बायदि खामानिया मोजाङै जागासिनो दंमोन बिथांनि दैदेननायावनो संकसनिफ्राय सिमलगुरिसिम गासै 1500निबो बांसिन गामिफोरखौ BTRआव सोनायनि थाखाय जि खामानि बियो मोजाङैनो जागासिनो दंमोन बेयावनो बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया जोंनिनो खहा होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे जाहाथे PP वर्मा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय आरज गाबो
आरो गंफ्रोमबो दखरा जिल्ला आरो दालाइसा एबसुनि मावख'फोराव आलारि बाथि फोजोंनानै आर'ज गाबनाय जागोन होननानैबो फोरमायथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेफोरनि अनगायैबो बाउन्डारि कमिसननि थाखाय जाहाथे सासे मोजां अफिसार थिसनो बेनि थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायहरो। भबानिपुर बिधान सभा बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि फनिधर तालुकदार बिथांनि सायाव आयेन बेरेखायै भट होगिरि रायजो राजाफोरनो रां राननानै होनायनि अजद थिखांदों। जेराव फनिधर तालुकदार बिथाङा रायजो राजाफोरनो 200 राङै राननानै होनानै भट मोननो हास्थायदों। फनिधर तालुकदारनि बे रां राननाया फोरमान महरै भिडिअबो सेबखांजादों। जायखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया फनिधर तालुकदारनि सायाव रां राननायनि अजद होनानै बिजाथिनिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि खालामदों। बेनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिसायख'थि आयगनिसिमबो गांसे लाइजाम लिरहरदों आरो फोरमान महरै भिडिअबो होदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि बबिता शर्मा बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थि आयगा भबानिपुर बियाबनि बिजाथि फनिधर तालुकदारनि हेंथायै गोख्रों राहा लानो नांगौ आरो उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानायनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै दाबि खालामो। रायजो राजानिफ्राय भट मोननो थाखाय रां राननानै होनाया बिसायख'थि आयगनि मडेल कड अफ कन्डाक्टनि नेमखौ सिफायनाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। कंग्रेस दोलोआ फनिधर तालुकदार बिथांनि हेंथायै बिसायख'थि आयगनिसिम अजद होनायनि उनाव आरो रां राननायनि भिडिअखौ बिसायख'थि आयगनो होनायनि उनाव बिसायख'थि आयगा भबानिपुर बियाबनि बिजेपिनि बिजाथि फनिधर तालुकदार बिथांनि हेंथायै थानायाव FIR होबाय। बेखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा फनिधर तालुकदारखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। जायनाखि बिसायख'थि आयगा मोनसे उदां संबिधानिक आफाद। जुदि बिथांमोनहा सोरखारनि नारसिननायाव एबा राजखान्थि दोलोनि नारसिननायाव आयेननि राहा लायालासे थायो अब्ला कर्टनि राहा लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो आरो सुबुंखान्थिनि गेजेरजों सोमावसारनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। सुबुंखान्थि आरो आयेनखौ रैखा खालामनो थाखाय बिसायख'थि आयगा फनिधर तालुकदारखौ एरेस्ट खालामनो नांथारगोन होननानैबो दाबि खालामबावो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा। सासे बर' फरायसानि जाफुंसारनाय इउटुबनि गेजेरजों सोलोंथाइ लानानैनो IIT JEE आनजादखौ उथ्रिसारनो हादों। सनितपुर जिल्ला राङापारा दखरानि सिङाव थानाय थाइगिरबारि गामिनि सतीश मुसाहारि आरो रिना मुसाहारिनि अनजालु फिसाज्ला अलंबार मुसाहारि बिथाङा IIT JEE आनजादखौ उथ्रिसारनो हादों आरो बिथाङा अल इन्डिया शिड्युल ट्राइबनिनो 356थि रेंक मोननो हादों। बिथां अलंबार मुसाहारिया IIT कानपुर आरो IIT दिल्लीयाव सिट मोननो हादोंमोन। दा बिथाङा IIT कानपुरावनो एडमिशन लानो थाखाय थागथियारि जाबाय होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै जिउ खुंनाय सतीश मुसाहारि आरो रिना मुसाहारिनि अनजालु फिसाज्लाया नवोदयायाव फरायोमोन। नवोदयानि गेजेरजोंनो राजस्थानाव 1 बोसोरनि कचिं मोननो हादोंमोन आरो NGO जाय HSखौ बेसेन नाङालासे फोरोंथाइ होयो बेयाव IIT JEE नि थाखाय फरायदोंमोन। नाथाय COVID-19नि थाखाय न'आव फैनानै थाफैनो गोनां जादोंमोन। बेयावबो जायनाखि बिथांनि गामि थाइगिरबारि गामिया गामि सिं जानायलाय नेटवर्क मोननो हायैयाव अनलाइन फोरोंथाइ होनायखौ सोलोंनो खाबु मोनाखैमोन आरो सेकेन्ड इयारखौ बिथाङा इउटुबावनो सोलोंनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों। थासारिया अलंबार मुसाहारिखौ खनले हेंथा होदोंमोनब्लाबो अलंबार मुसाहारिनि नांथाबनाय आरो नाजाथाबनायनि सेराव जेननो गोनां जादों। बिथां अलंबार मुसाहारिया इउटुबाव फरायनानै IIT JEE खौ उथ्रिसारनो हादों आरो अल इन्डिया शिड्युल ट्राइबनि 356 रेंकखौ मोननो हादों। अलंबार मुसाहारिनि बे गेदेर जाफुंसारनायखौ राङापारा दखरा बर' फरायसा आफादा आर'नाइजों मान बावहैदों। लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जानो नाङामोन, आसामनि स्टेट अफिसियेल लेंगुवेजसो जानो नांगौमोन। जायनाखि बर' रावा आसामनि गोजामसिन रावनि मादाव मोनसे। बे बेलायाव बर' रावखौ लोगो राव महरैसो गनायथि होनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे आसामजों लोगोसे BTRआवबो बर' रावखौ नैथियावसो दोनदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। आसाम जुडिसियेल सार्भिस एग्जामावबो एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनानै होदों। जायनि थाखाय थांनाय 80 बोसोराव सासेबो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा आसाम जुडिसियेल सार्भिसनि साख्रिखौ मोननो हायाखै। जायनाखि UPSC आनजादावबो बर' रावजों आनजाद लिरनो हायो अब्ला आसामावनो मानो हाया होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो BTCखौ सामलायनो थाखाय दिसपुराव जि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट दादों बे डिपार्टमेन्टजों BTC सेक्रेटारिखौ दिसपुरनिफ्रायनो सामलायगोन। अब्ला क'क्राझाराव थानाय हेडक्वार्टारा जेबो गोहो थानाय नङा।
सुबुंखान्थिनि गेजेरजों सायख'जानाय एमसिएलएफोराबो जेबो गोहो थानाय नङा होननानै फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो मिरुनिफ्राय बिटिसिनि थाखाय जि थोंजोङै फान्ड सौफैनांगौमोन बेबो दा आसाम स्टेट फाइनान्स कमिसनावसो फैग्रोगोन, बेनि उनावसो बिटिसिआव सौफैगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे WPT डिपार्टमेन्टआ भारतनि संबिजिरजों थोंजोङै लोब्बा दङ। जेरै मोनफ्रोमबो रायजोआव ट्राइबेल वेलफेयार डिपार्टमेन्ट थायो, थिग बेबायदिनो आसामावबो WPT दं आरो इन्डियान गभर्नमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रि जाय ट्राइबेलफोरनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावो बेयो थोंजोङै WPT डिपार्टमेन्टजों लोब्बा थायो। नाथाय BTRआव ट्राइबेलनि खामानिफ्रा WPTनि गेजेरजों मावजानाय नंला, दा दिसपुराव थानाय बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजोंसो जासिगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय राजखान्थि खालामगासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथां सानसुमा खुंगुर बैसामुथियारिया। सिगांनि समाव बर'नि एमपिखौ टार्गेट खालामनानै जेरै नबकुमार सरनियानो ST होदोंमोन, थिग बेबायदिनो बर'नि राजखान्थिखौ फोजोबस्रांनो थाखाय थांनाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिजोंबो राजखान्थि खालामदों होननानै फोरमायथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि जायनाखि बर' हारिया दा अलखदाव दङ, बेनिखायनो जायनाखि एबसुआ मोनसे माहारियारि आफाद, बेनिखायनो एबसुखौ गोथारै लाखिनो थाखाय राजखान्थिजों थानो नाङा होननानैबो बुंथिबावो बिथां सानसुमा खुंगुर बैसामुथियारिया। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि रेलवे प्रटेक्शन फर्सआ सा 500निबो बांसिन लांखार जानायफोरखौ बे बोसोराव रैखा खालामनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बे बोसोरनि जानुवारि दाननिफ्राय सेप्तेम्बर दानसिमनि गेजेराव सा 500 उन्दै गथ'साफोरजों लोगोसे आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों आरो 20 अक्ट'बरनिफ्राय 26 अक्ट'बरसिमनि गेजेराव सा 12 उन्दै हिन्जावसा आरो हौवासाफोरखौ रैखा खालामनो हादों। बेराफारसे मानसि लांखारनाय केसआव सा 20 लांखारग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सा 500नि बांसिन रैखा खालामनो हानायनि मादाव बांसिनानो लांखार जानायफोर आरो माखासेया गावसोर गोसो जानानै खारखुमालांनायफोरमोन। थांनाय 26 अक्ट'बराव तिनसुकियानिफ्राय सासे हिन्जावा सासे हौवाजों खारखोमालांदोंमोन। बेखौ मरियनि जंसनाव RPF आरो GRPF जय अपारेशन खालामनानै अमृतसर एक्सप्रेसनिफ्राय हमनो हादों। बेनि अनगायैबो 20 अक्ट'बराव साबा उन्दै गथ'साफोरा न'निफ्राय खारखुमालांनायनि खौरांखौ चापारमुख रेलवे प्रटेक्शन फर्सआ मोनदोंमोन। बेनि उनाव अपारेशन खालामनानै चापारमुख रेलवे स्टेशननिफ्राय साबाखौबो हमनो हादों। बेबायदिनो खायसे गोसो जानानै खारनाय आरो खायसे लांखार जानाय गासै सा 500नि बांसिन उन्दै गथ'फोर आरो आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।